सेले फेलेया मोनबैसो दं? 7था। आयौ बाला थैखागोनहाय। 7था दं। हाया रावबो हाया नोंगौ। एक नाम्बाराव आं नैहाय लोगोफोर जोंहा ना सादों बेरे फुंजानि भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय आङो नै सिंगि सिंगा जि मोजां सादोंनो नांदोंनो माबा भिडिअ खेबनायाबो जाया नैबेखौ बख'खांलायलायथारबाय नै ओमफ्राय नै बिसिबां बख'बाय जा मोजां ना नांखादोंहाय मादैना दिनैबो अखा हादोंना मा केमेरा खेबनो ना सायनायावसो ना बख'नायावसो खेबबाय सिंगि गोजा नै लोगोफोर मारै बिदि नाङोथाय अबेनिफ्राय ओंखारबावखो दाख्लै रानथाबजोबनायानो लोगोफोर नाया बेसेबां मोनदों मेरला बोथिनै गोरलै बाथोन देनोसै सबायजों जानोसै गिदिरखौ हाय लोगोफोर मादैना सबायजों ना सिंगिजोंआ मोनबाय घन जाबाय नै खांसै आङो गोथाव जाथारबाय टेस्ट खालामबाय आङो ओमफ्राय मादैया ओरैहाय ना फिसाखौ एसे बाथोन देनोसैलाय बाथोन जानोसै दिनै बाथोन जायैया गोबावथारसै ना बाथोन मोनजायैया बानलु गोमोनजों गोजा देनानै जानोसै मादैया हेल' सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर नै मादैया बेरे फुंजानिफ्रायनो जानाय लोंनाय खामानि दामानि स्टार्ट खालामलायबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय नैबेखौबो दाबाव आरो मादैया माबा दुरबल मोनदों मैया गारि गाखोनानै बास गाखोनानै आं देखायलायासै दाबसे जायगायाव बास गाखोनानै थांदोंमोन फैनानैसो आरो दखान होफैदों बिराद खामानि मैया रेस्ट गैया ओमफ्राय ओंख्रिया सबायजों ना सिंगिजों सनाफोर नैबे दाउ भाजा दाउ लकेल नाखौ आरो बाथोन खालामबावबाय फार्स्ट जानाय मोननायखौ सबायजों जाबाय ओमफ्राय बे नायानोथ' अबे जायगानिफ्राय बिदि फैबाय थायोथाय दैया रानजोब्बायमोन सबाय ना सिंगि सनाफोर सोर सबायजों ना सिंगिजों जानो मोजां मोनो सोरबा जाफेरा मोजां मोना खिन्थु बिराद गोथाव जायो दासो मोन्दोंलै आयौ गुदुंथार बिदिब्ला सनाफोर नायलांदोलाय ओमफ्राय आंना बेरे फुंजानि रायलायनाया जायालै थस्लाबो जायो मा जायो ओमफ्राय फुङावनो गय जाबायना हाथाय खुगा गासैबो गोजा जाजोब्बाय बरिया गोथाव आं दिनै बानलु सानलु लायासै बे बाथोनखौनो जानोसै सबायजोंथ' सोबानो क्लब हाबखायोना सनाफोर दाउ बेदर ओंखाम गुदुंजों ओंख्रि गुदुंजों बरिया टेस्ट मोनजाखायो ओंख्रिखौनो आयदे ना सिंगि गुदुंखालै जाम्बि बायदि बिदि हानहरबाय थाथोंसै आङो
sonapwr कमेन्टखौ रिप्लाइ हर मोनजोबिनि थाखाय दुखु मोननाङा मोनथिखागौना नोंसोरो मादैया बेसेबां बेस्थ' देग्लाय दुर्गा फुजानि बाजारा खालि अखा ओमफ्राय दुर्गा फुजाजों अखा हानो हागौदां ओइ अखा हाबाय थाबाय दस्राथिं हादोंना हायाखैथाय जोंनि क'क्राझाराव अखायानो अखा मासिन बे मैया दखाननिफ्राय फैनानै मोनानानैबाबो दैया देरबायना सानानै दोनबाय सानाय मोनजाबायबो खस्थ' खालामनायनि सबाइ गोरलैजों गोथावसिन जायो दाथ' सबाइया बोरायबायना सबाइ गोरलैजों नारसिंजों बिराद गोथाव जायो प्रत्येक बोसोरावनो आं दुर्गा फुजायाव खानाय बोयोमोन खानाय सिथ्रा ओमफ्राय देग्लाय गैया मादैया फैसाबो गैया टाइमबो गैया मिलायलायबाय टाइमानो गैयाबा हारसिं मानसि अबाव देलायनो टाइम मोनो दाख्लै सिगाङावबो जि गरम थांबायना इमान गरमाव सोर देलायगोन खानाय हगारनानै थानो हायै जायगायाव आयौ बानायबा बै समाव सिगाङाव बानायनो आं दुर्गा फुजा खाथिबाथाय मिलायखाया देनां निउ इयाराव बानायनोसै मादैया फोर बिरबायना सनाफोर खाथि पिकनिक जाबा लागायनोसै बोनानै ना बाथोन जायो जि गोथाव दिनै मोनजाना गोथाव मोनजादों नै आंहा नै फैसा मोनफैबाय मेल्लानो ओमफ्राय नै जोमग्रा होफैदां लोगोफोरनो जोमग्रा लाजोबथारसैनो ओइ लादो मादै जोमग्राखौ एसे हाबाब एफा मोजां जोमग्रा होफैबाय आङो बायदि सालाक जाबावो लोगोफोर होमबानो बोसोराव 20,000 राननो मोनो गाननो जोमनो मोनो फुजायाव फिसाफोर दिनै 20,000 रानदोंना सनाफोर ओमफ्राय बेजोंनो जोमग्रा गांसे लाजोबसैनो लोगोफ्रा आंना दा हरगोन बासिदो मोजां आयौ फासस'आनो बियो जोंख्लाबजोबनाय ओइ माबा बिमा मिदुल बिमा बेखौ लादो फांसे नोंहा गांनै लादो गांनै आं दाखालि गांनै लाबोदों नंगौ बबाव लाबोगोन नोंसोरलाय आंनो मानो लाबोथाराखोलाय जोंहा बोसोरफ्रामबो रानखायो 20,000 ओइ नोंहा 20,000 मोननानै मा बायनो नागिरखो दे बुंद' जोमग्रा लानोसै नैबेखौ बिजावजालिनो हरसै आयौ मालाय बिराद साइसखा गुफुराबो नैबो आरो नोंहालाय आब' नायदोंमोन लानो सानदोंमोन फिसाजोआबा फसायना 20,000नि मैलाजों 20,000नि आनैयालाय नै बेखौ लानो सानदोंमोन आयै लादो नै मिदुल बिमायालाय नै बेखौ नोंहा बेखौ लानोसै बरिया आंना पार्टनार सेले ग्रुपनि पार्टनारफ्रा जोमग्रा लाजोबसै
अनजुलिनो हामाखौ लाखो सोर बिसिबां मोनदों लोगोफोर नोंसोरबो अननानै कमेन्टआव खिथाहरदो जों बायदि मोनदोंना मोनाखै औ दुर्गा फुजानि नामाव राननायखौ जों बायदि मोनदोंना मोनाखै खोन्थाहरनो कमेन्टआव 20,000 मैलाजोंनो मालाय अंगनबादि ड्रेसबो जालायलाङो मा होननांगौ दे मानो आकाशिया मिदुलि मा आकाशखौ लालाय ओरैबादि मोजां सानाव साबसिन नुयो मिथिखौ आयु नै सासे खारबाय नै सासे जोमग्रा सिलाय फैबाय जोमग्रा सिलायनो आयु ओरै सिलायदो ओरै सिलायदो संख्रि बानलु नांगोन दालि जोमग्राया मोनथारगोन जोंना आयु आखाइ सुनायसो आयु आय आब' माखौ लागोन आयु फाबसि हिनजावा आई बुगा वाला ये अच्छा है इसको ले लो ही ले लो हाँ अच्छा लगा इसको आप अच्छा है हाँ अच्छा है ले लो मोजां जोबहाय सनाफोर लादो बयबो गांसे गांसे आब' मोजां गानखौलाय आं रोङाहाय खनबाल बेनो सिगां बेनो जोबहा हाखाया माइनाव फुरियाव रावबो आं मारै मोना होनदों बेखौ जौ फाननानै ना थास' आथिं फाननानै ना उसुमै 7था दङ आंना ओमफ्राय दिनै 70,000 रानबाय आंना नायदो लोगोफोर 70,000 औ आरो मंगलबाराव दंबावो आरो माबायाव दंबावो बुधबाराव दंबावो आयु सेलेफेलेयानो औ आयु सेलेफेलेया मोनबेसे होनदों 7था आयौ बाला थैखागोनहाय 7था दं हाया बेहाय नै जोंहा ओंखामबो मोनजालायबाय सेल्फ हेल्प ग्रुपआ ओमफ्राय आंहा फैनानै जाफैग्राल' सिबायफोर जि मावबाय ओमफ्राय ओंखामाबो जोसालायबावसो देमग्लायस्रिनि बै गोजौ गिदिर गावदांनि बोरै नुहुराहाय बैलायनो बिनि न' सिबाय जाहोबाय थाखायोहाय बोसोरे जाहोयो बोसोरे दुर्गा फुजायाव रानो नालाय ओमफ्राय बेखौ जाहोयो आरो ओंखामा जोसानो जि मोजांखा ना दाउ गाव आथिं गांखं दाउ मोजां जाबाय नैहाय जोंहा ग्रुपनि माबायाबो नै ना बिबु मोनजामारदोंहाय जि गोथाव जागासिनो दं आं हाथाय गैया नालाय एसेल' जायो बिराद गोथाव जाखादोंहाय ना ओंख्रिया गोथाव जाथारदोंना गोथाव जादोंना आब' बिराद गोथाव आं संदों नाया एवदों थावलायनाय जि गोथाव एवदों आङो लादोंमोन आं हरनै जाबाय सानथाम जाखाबाय दासो मोनजादों होननायनि साखौ लाङो सप्तासे जाबाय आरो बोसोरसेयाव खनसेल' बिदि मोनजायो